हेलौ लोगोफोर, welcome back to my Facebook profile and YouTube channel. नै आङो दिनै गय गायनो थाम थिम जाबाय। फांसे गायखांबाय, नैबे आंनिख्रुइबो गोजौसिन। बेनिफ्राय नैबे उनथिंजाय फुलिफोरखौ नुदों, बेखौनो गायस्लायनाय जागोन। बेनिफ्राय नैबेयाव माखासे दङ। नैबे आंनि उनथिं थानाय फुलिफ्रा जा गोजौ गोजौ जाबाय। सिमोन ट्रेन्सप्लान्ट खालामदोंमोन आं बेखौ। बेखौनो नैबे फांसेखौ जावनानै लांखांबाय, आं गायहैखांबाय। नैबेनिफ्रायनो माखासे गिदिर गिदिरफोरखौ आङो गायस्लायजोबनोसै, मानो होनब्ला नेक्स्ट इयारावबा बियो देरद्रायहैगोन आरो गायस्लायनो एसे उसुबिदा जानो हागौ। बेखायनो आङो दिनैनो गायस्लायनोसै, मानो होनोब्ला मानसिफ्रा बैसागआव गायो नालाय बांसिनानो। मैया बैसागनि सेथि दिन बैसागुखाय आङो गायाखिसै। नै आङो बेखौ बिदि जावनानै लादों, एसे हा दोनदों आरोना। आरो बिदिनो हा दोननानै गायस्लायोबा मोजां जायो। एसे बुरजा लानो नांगौ हाखौ, होमबानिया मोजां जायो। हाखरखौबो आं जावनानै दोनखादोंमोन, बेबायदिनो जावना दोनबाय। नांगौबायदि स्पेस मिलायनानै लाबाय हाखरखौ, एसे राउन्ड शेपाव जावबाय। माने आं फार्स्टआव खदालखौनो इउस खालामदों आरो खदालजोंनो जावदों। बेनिफ्राय खन्थाजों बे जावग्राजों एसे फिनिशिं खालामनानै लादों आरो, मानो होनबा सिङाव एसे सफ्ट जानांगौ नालाय, रोदाया थाब हरनो हानांगौ ना। खिन्थु बेखौ लुज दोनोब्ला दै लोमोब्ला थैयो आरोना। बे दोसोनायाव एसे थाल लानो नांगोन आरो। बेबायदि जावनानै लाबाय आङो। नैबे थांनाय बोसोराव गायदोंमोन, बेयाव दै लोमदोंमोन, खिन्थु थैयाखिसै बियो, मानो होनब्ला आं बिराद टाइट गासोदों आरो हाखौ ना। ओमफ्राय दैया बिदि सोमहाबबाय थानानै थायाखै आरो। बेफोरबो थांनाय बोसोरनि गायनाय जोब, जेबो जायाखै आरो, गोथाङैनो दङ। माने दै लोमो आरो जोंनि हायाव आरोना, बेयाव दुब्लि एटाच नालाय दैया बिसिम फैयो। थेवबो माने गयखौ फांसेबो फोथैनो हायाखै आरो, थांनानै दङ। दैया माने 10 दिन गाहाम सोमोब्लासो थैनायनि चान्स थायो, बेबो गायदानब्लासो आरोना। बेफोरबो थांजोब्बाय, नै गासिबो थांनाय बोसोराव गायजोबदोंमोन, बेबायदि आरो। नैबेखौबो दासो गायदों आङो, मानो होनब्ला नैबे खाथिनि गय बिफाङा माने होसिनजादों, माबा दोनदोंमोन आं, नैबेखौ दानस'नानै होबाय आं। नै रोदोमफिनो ना फिना, जायखिजाया दानस'नानै होबाय, बायबाय आरोना बियो होसिनजानानै। नैबे खाथियाव माबा दोनदोंमोन आं, नैबेखौ बे इन्जुर गोजामखौ दोनदोंमोन ना, बेनो बायसिननानै होसिनदों आरो। नैबेबो एसे खेंख्रा जालायबाय, नैबेबो एसे खेंख्रा जाबायना, बिदिनो आरो। बेफोरबो नैबे एसे गिदिर गिदिरा बोसोरथाम जानाय आरो, बोसोरथामनि सिगां गायदोंमोन आं। नैबे स्पेस दङ ना, बे स्पेसाव गायजोबनो नांगौ आरो, गय गायनांगौ स्पेस दङ, बेखौ लासैनो गायलांबाय थानोसै एसे एसे। बेफोर सिमोन थांनाय बोसोरनि प्रडाक्ट जोबमोन, गायजोबनायमोन। नैबे जाहैबाय खमला। खमलाया 3 बोसोरनि सिगां गायदोंमोन, 20 दालसो गायदोंमोन आं, दा 10 दालसोल' दङ। माखासेया माने साया जानायनि थाखाय थैबाय आरोना। थालिरनि बिलाइखौ एसे बाग्लायद्रायनाय नुनायखाय दानदों, एसे फोसाबनानै बांद्रायदों माने, ओमफ्राय बोरैबा खेंख्रा गंग्लायजोबदों, बेखायनो एसे फोसाबनाय जाबाय थालिरखौ। बेनि उनाव माखासे गय गायनांगौखौ गायनोसै आरो, आं बेखौ फोसाबनानै लाबाय। नैबेयाव गयाव एसे माबा मानलादों बेन्दों, बेखौनो दाननो होननानै। नैबे ब्लेकबेरि बिफां, ब्लेकबेरिखौ बर'नि मा होनोथाय, जायखिजाया जायो आरो, बे फिथाइखौ जायोना। कमला दङ नैबेयावबो, कमलाया जा गिदिर मोजां जादों बेबो। बेयावबो बेन्दों दङ, बेन्दोंखौ दानस'नानै होनो नागिरदों आं, गुदियाव दाननानै होनोसै। बेनिफ्राय गयबो, बे गया जावायनानै दोनदों आरो, बियो देरोबा माने देग्लायनो बेखौ ट्रेन्सप्लान्ट खालामगोन, मेन गावनि फाइनेल जायगायाव गायहैनाय जागोन आरो। बेखौ आं हास'नानै बोस्रोदनानै होखाबाय, एसे फोसाबनानै रिलेक्स जाथोंसै आरो, मानो होनबा बेबायदि बेन्दों थायोब्ला मोजां जाया नालाय। दानिया नै आङो बिदि जावफुदों आरो, गयखौ साइड साइडआव जावफुना लानानै हाखौ दोननानै दिहुननानै लाबाय आरो। बेबायदि गयखौ जावफुबाय, साइडखौ जावग्रोजोबनांगौ, बेनिफ्राय मोजाङै सिंनि रोदाखौ हास'जोबनानै बुखुनानै लादो आरो। बिदि नैबेखौबो जावफुगोन। बिदि जावनानै लाबाय सोरगिदिङै। ओमफ्राय लास्टआव हास'बाय रोदाखौ। बेनिफ्राय बिदि दोनफैबाय आरो दोनफैथ'नानै गावनि माबायाव फाइनेल डेस्टिनेसनाव, फाइनेल जेयाव गायथायगोन, गायथार गुबै जायगायाव लानानै थांबाय आरो लानानै थांनानै गायनोसै आरो बेखौ। दा आं फांसे बेखौ हैग्रोबाय। हैनानै थोंजों जादोंना जायाखै नायनो आङो बेखौ नायदों आरो आं केमेराखौ एसे माने स्लेन्टिं जायगायाव दोनदों आरोना, बेखायनो एसे खेंख्रा नुदों, खिन्थु बेयो लाइनावनो दङ आरोना। लाइनाव फज'नानै लाबाय। बेनिफ्राय फांसे लायबावबाय। बेयाव बे लाइनाव आङो फांथाम गायनो थाखाय रेडि खालामदों आरो मोनथाम हाखर जावनानै लादों। फांसे लाबोबावबाय, बेखौ दोनबाय। जा गिदिर गिदिर मथा मथा जाखाबाय, मानो होनब्ला बेखौ आंनो जावायदोंमोन। जावायनानै दाबसे जायगानिफ्राय दाबसेयाव गायफैबाय, खननै जाबाय आरो नेक्स्ट खनसे सोलायबावदोंमोन आरो खनथाम सोलायखांबाय। दाजों नैबे फाइनेल गायनायजों खनब्रै जासिगोन बेयो। माने बिदि खालामोबा थाब थाब देरो गया आरोना। बेबायदि फाइनेलि गावनि जायगायाव लाबोबाय आरो नाथाय रिक्सआ बेयाव दङ, माने दै लोमो आरो जुदिहाय दानो बे मान्थआवनो जुदि अखा फैनानै दै लोमोबा एसे थैनायनि चान्सबो थागोन। खिन्थु माने अखाया जुदि सप्तासे गाहाम, 10 दिन गाहाम लोमनानै थायाब्ला थैला आरो बियो थांसिगोन। बेबायदि आङो बेखौ गिनानैनो थांनाय बोसोराव माने गयखौ 10%, 20%ल' गायग्रोदोंमोन आरो बेनि उनाव दायो एसे गायबावनोसै आं। देग्लायनो गायजोबा, नेक्स्ट इयारावबो एसे गायगोन, मानो होनब्ला थैयोब्ला लस जायो नालाय। खिन्थु थांनाय बोसोराव जेबो थैयाखिसै आरो फांसेबो थैयाखिसै। एसे गायबावबाय, नेक्स्ट इयारावबो एसे गायनोसै। बिदिनो लाबोजोबनानै लाबाय आङो, पजिसनखौ मिलायगासिनो आरोना। पजिसना मिलायजोबोब्ला आं बेयाव हा होनोसै आरो हा होनानै आराम गायनानै दोनसै। बे मान्थआव बिराद मोजां गय गायनो, गायस्लायनानै लानो हायो, मानो होनब्ला बे मान्थआव माने हायाबो गुरै जायो आरो मा होनो रोदाफ्रा सुरनो हायो आरोना। आरो बांसिन मानसियानो बैसाग सिजोनावनो गय गायो आरोना। हा होगासिनो दं आं, एडजास्ट खालामगासिनो। नोंथांमोना नायलांदो एडजास्ट खालामनायखौ लेन्डस्केप मडआव, माबा मा होनो बेखौ टाइम लेप्सआव होनानै होनोसै आङो। टाइम लेप्सआव होयोब्ला माने एसे स्पिडैनो बारलाङो आरोना भिडिअआ। जिं जिं राउन्डनिखौ एकदम मोजां दोसोनानै लानांगौ, मानो होनबा बेजोंनो दैया हाबलाङोना। बे टाइट जायोबानो सानैखौ नों मोजां गासोना होबानो सिङाव हाबनो हाया आरो दैयाना। बेनिफ्राय एसे गोजौ माने स्लान्टिं साइजआव दोननांगौ आरोना, स्लपिं खालामना होनांगौ। स्लपिं खालामोब्ला दैया माने बे गोथौ जाया नालाय, बोहैबोजोबनो हायो आरो दैया। बेबायदि दोसोनांगौ आरो जिं जिं दोसोखांनानै माने हा बुरजा होनांगौ, बेयाव हा खोबनांगौ, खदालजों होनांगौ आरोना। खदालजों लानानै बेबायदि गासोदो, मोजाङै गासोथारनांगौ। बेनिफ्राय एकदम टाइट जानांगौ आरो माने दैया सोरखिलांनो, बांद्राय सोरखिनानै दिदोम दामोल थाहैनो मोनाबानो जायो। एसे एनै सोरखिनायाथ' नोंहा रानलांखायो नालाय। थ' लोगोफोर, बेखिनियानोमोन आंनि ब्लगआ। दिनै सानसेयाव आं मा मावदों बेखौ ब्लग खालामबाय। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो जायफ्रा गोदान आंनि फेसबुकआव आरो इउटुबाव, अन्नानै साबस्क्राइब आरो फल' खालामदो। Thank you.